Mainaw burkangna faido. Cikurang kak. Neng kelas sendiri. Mana yang video lo? Oh, nhớ cái này phim à? Yes, you know. बेखौनो जोङो माइनाव बुरखांनाय होनो दैयाव माइखौ गारना होयो जि गरसे मोनो बेखौ दैखांनानै लायो खेबबा गारना होयो आरोना बेखौनो माने लानानै थांगोन मन्दिराव बेखौनो माइनाव बुरखांनाय होनो जाबाय पास जाबाय ओइ बाथिया मोजां बय खानो
बेखौ सोर लादोंमोन इ लांसिगौनो माइनाव गुफुर माइनाव गोजाखौ लानांगौ लादैखौ खासि सोर बेखौ मादोंमोन दहाय जय माइनाव बरायनायनि जय माइनाव दैखांनायनि जय माइनाव बरायनायनि जय माइनाव बुखांनायनि जय माइनाव बुखांनायनि जय माइनाव बुखांनायनि जय गामियाव बिराद सिख्लाफोर दङ नै गन्दा गन्दिनो सोर नाङो सायख'ना लाखा जि समायना समायना दंखायो बैयावबो जा समायना समायना दं आयौ गाखोनालाय लांला
दाहायनो जहरगोन आं
दायो जोङो मन्दिराव सौफैबाय माइनावखौ बुरखांनानै लाबोबाय जोंना सारा नै सारा बावथाय मुवाफोरा कारेन्ट गैया गरम जाजोब्बाय दाउखि मुवासो लाबोदों आर'जखौ जागायबाय दानिया थियारि जाबाय बयबो
जाबाय दायो माइनाव राननायनि सम जाबाय ओमफ्राय माइनावखौ गावबा गाव न'खर न'खर गासैबो लानानै थांसिगोन माइनाव रुजुनग्राफोरा रायलायनो मोनानो आरोना रायलायोब्ला माइनावा थांफायानो गोदो आबै आबौमोनासो होनलांदोंमोन नंगौना नङाथाय ओइनिफ्राय लायनिगोनलाय लांसिगोन गिदिंबाय गामिया जा गिदिरखा जोंना एखेबारे फैजोबबावाखैसो सोरबा सोरबा